Hello friends, welcome to back my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि एनबि ब्लगिं YouTube चेनेलाव फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय गोसो गोथारै आंनि गोसो गोरबोनि अननानै आंनि भिडिअखौ नायलांदो आसा खालामो नायगोन होननानै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलां ओमफ्राय बै सेराव माबा थानाया दिंदांदां बेखौ ओमफ्राय बेखौबो दामख'नानै होलां लोगोफोर ओमफ्राय गोसो गैयाबाबो ओरैनो नायखावलाबायलांदो आंनालाय मेरला दंखाथारो Single life is Hi sister Hi sister दासो लोगो मोनदों सोनाखौ दासो लोगो मोनबाय सिस्टारखौ नै ओमफ्राय मास्क गानलायबावाखै एफा बुरजा मानसियावनो आयो दा साइज नुदों माथो सनाखौ एफा बेबो दं निस्राबो दं मानोथो नायनो होनाखै नोंहासो दिनैसो बे जायगायाव बेसेबा गोबावनि उनाव आयु बिराद गोबाव जाबायमोन बोसोरनैयानो बारबायमोन बोसोरनै बारबायमोन ना बेयाव फैया मानो मास्क गानाखै नोङो आफोरसो बेरनाय बायदिसो नुदों माथो एखेखायानो नै ओरैना बांसिन आया वाव बिउटिफुल दैयाव खेबा दैयाव दैलाय सिनायहरानो माथो हनै एसे सिनायदों दावगासिनो नै बै बाथाबनायखौ सिनायासै गोजौनिखौ गोजालायना खर'आ
garden. Wow, so beautiful. Beautiful flowers. Flowers ada gaya apa ini? Isinya orlai, sister. Wow, looking so beautiful. We are enjoying today. Waterfall. Wow, beautiful. Wow, beautiful. Lihat. Rani garden, we garden ni nama जाहैबाय ओमफ्राय जोङो बेरायफैदों रानि गार्डेनाव दिनैहाय नोंथांमोनहाबो फैनो हागोन फैनो गोसोबा बिराद मोजां समायना समायना बिबार बारि ओमफ्राय नै माबा माबि हाखर हालाबो नुनो मोनगोन ओमफ्राय नैबे
नैबेयाव गोलेर दोनो लोगोफोर ओमफ्राय दा बेयाव गैथ'आनदां नै खामानि सोलिगासिनो ओमफ्राय बे खामानिया कमप्लिट जाबा बेयावहाय दोनगोन आरो बिराद मानसिफोर दङ नै आंखौ देखायगासिनो आंनि माबाखौ साबसक्राइब खालामनो थिनहरलाय नोंनि फ्रेन्ड्सफोरखौ नै बे दुइखां सिस्टारनि माबा इउटुब चेनेल साबसक्राइब खालामनो भिडिअखौ दायो आपल'ड होगोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामनानै होदो चेनेलनि मुङानो जाहैबाय एनबि ब्लगिं एम नङा दे एन मा दं बेयाव penguin daw dong ya penguin kok नै बे दं खोमा नै बेयाव जिराय दंखायो नै hombai penguin kok लानांगौ हाबनो गैया टिकेट रांखौ बान्दो ओरै गिदिंलांनो फैलाय ओरै मा दं बेनाना बेखौबा मानो जानो ओंखाम उखैयाखैल' जोङो बिदिखौ जाया हारसिं जागोन जायो
जोङो फटक मोनसे लानोसै नामा बेयावनो थांनोसै गाइसमोन ओमफ्राय जोङो बायहेरायाव ओंखारबाय नै बेनोमोन रानिबाग गार्डेन बियो महाराष्ट्रआव दङ महाराष्ट्र मुम्बाइ डिस्ट्रिक्ट बे गार्डेननि नामा रानिबाग गार्डेन ओमफ्राय नै गेटआ नैबेजों हाबग्रा ओमफ्राय नैबेजों ओंखारग्रा एक साइड ओमफ्राय नै माखासे माबा माबिफोर दङ जोङो नायबोजोब्बाय बांद्राय जेबो गैया गैनायालाय बिदिनो बिबारफोर माफोर बेफोरनो आरो गोसोखौ मोजां मोनबाय दिनै बेसेबा गोबावनि उनाव ओंखारनानै जेरावबो ओंखारिया गोबाव जाबायमोन कभिड-19 थाखायनो ओमफ्राय दिनैहायसो ओंखारनो मोननानै लोगो मोनलायनानै कजिन सिस्टारजों लोगो मोनलायनानै लोगोफोरखौ लोगो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय ओमफ्राय दा सम जानाय लोगोनो गावबा गाव न'आव थांफिननांसिगोन दा थांनोसै आरो फटक नायनानै जिरायजासिगोन आरो दसे जिरायबावनोसै दे नैबेहाय औ